फेसबुक बोदलाना नायाबा माथो दिनखौनो खाना नांनाय बायदि मोनोलै इन्सटाग्राम नायबाबो दानो मालाय सिख्लाफोरनि गावदां मोसानाय रिल्स बानायनायखौसो नायफ्लांबाय थागोन एमबि जोबलायनाय थास जायालै आंना आखायाबो मालाय सिख्ला एसे मोजां नुबानो लाभ रिएक्सन हरफ्लांबाय थायो आरो नै फेसबुकआवथ' आरो मा नायनो ट्रेन्डिं भुमिका आरो निजरानि माबा मेम्स बानायनायफोरखौसो नुलाबाय थायो फाग्ला ट्रेन्डिं सोलियोलै फेसबुकआव बे भुमिका ना मा होनो बेखौथ' आरो मा बुंनो मिथिखानानैसो बुङो ना मिथियालासे बुङोथाय माबा इन्डिपेन्डेन्स दे खौनो रिपाब्लिक दे होनलायनाय गणेश फुजाखौनो माबा दुर्गा फुजा होनलायनाय जारलालै सयथि गलालै मा जागोन मानसिफोरजों भाइरेल जाबासो फेमास जायोलै होननाय कनसेप्टआ हाबबायलै जों बर'फोरनाव फेसबुक इन्सटाग्रामाव ट्रल खालामजानानै एसे नाम जाबा इउटुब खुलिनोसै बा डेन्जारलै आइडिया जोंफोरा नायबाय था मेथाखौब्ला फिसा मा होनो मेथाइ जानो फैसा हरना है नोंनाथ' जालायबायलै माबा फैसा देनलै हरना दे गैयालै बाबा फैसा तै हरलै आं मिथिया आंनि 10 थाखाल' अह गैया होनबा मानो अख्रा आइ नोंबो मानो थानानैबो अख्रा बाबा बहा नुखो नोंलाय फैसा तत्तरिगा आं गान्दु सिङाव नुथारदोंलै बाबा हारामुखर नों बिदिसो नायखोमादों नायखोमायाखै बाबा गेलेनायाव नुदों या मालाबा लांदे बाबा सना दे मालाबा बुजियाखै दै आंनि बिदि थाइसे थाइनै बिनायाव मोनाबानोथ' 500,000 खावजायोलै आंजों साला दाख्लैनि गोमानायाबो नोंसोमोन होनबा आसोल सिखावा आं खावाखै आं मिथिखायाबो दानिफ्रायनो फैसा थाखानि दावराव साला हरनो हाया मा बिदों नों साज्लाया हनै दानिफ्रायनो फैसा बिख्रु लांनानै दखानाव मेथाइ जाहैनो रोंबाय उन्दै गथ'आलाय अभाबाव सभाब नस्थ' जायोलै बाबा माने थाइसे थाइनै बिनायावनो हरखानांगौ नङाब्ला उनाव खावफ्राङोना अभाबाव बापरे बाप अभाबबानो सिखाव जानांगौ आरोना होमबा ना बिना मोनाबा खावनो गोसो जायोना बेखायनो आंनो बिबार हरखानांगौ आखाइ आसिरा लाइनथिसो थांगोन नामाब्रा बे गथ'आलाय सिखाव जाजानो लुबैयाखैबा आंखौ आंखालाव दोनखानाबो हरनो हाया 10 थाखा थां राजा थां आबौ गुफुरनाव थां बिनावसो मेरला बुरजा फैसा थायो हरलाय नङा खोमालै आबौ गुफुरा हरगोनलै राजा हरो थां बिनावसो मेरला बुरजा फैसा थासोगारो सिनायाबा मानो खाङोब्रा इमान दुस्त गथ' खर'फोरा जांना गिदिंलायो बापरे बा हौवासा गथ'बाथाय बिदिनोलै अख्रा बख्रा दुस्त नमस्कारलै आङो सासेनिफ्राय खांलायो खम जारला उन्दैयावबो उन्दै आलो बामै फेदेरबोनांगौ जायो थाबायनो रोंबाबो दुस्त अख्रा दै आरो देरबाबो हिनजावनि फाग्ला माबा जानाय सोबनायनि फाग्ला दै जारलालै प्रडाक्सन मोजां खालामनो हायाबा फिसा खाना लाब गैया Hey, my darling. Yes. You know, we have to go back our country. Yeah, I think so. Is everything okay? Passport, visa, credit card. Yeah, it's alright. Okay, then we're gonna ticket booking right now. Okay, but we will miss our daughter. Yeah, no. Abu. Huh? Hey, my grandson. Minta jana pisa nangga Abu. What? What are you talking about? I didn't know. Dinner. Hey, grandson, will you go with us? Secure. Come on, let me take you. Let's go to America. Pisa bine maba bidung sebuki bitai dulu. What happened, grandson? Do you need anything else? Very good, Abu dari gapsay. Maza kupsho? Nilai Abu gufur now. Pisa bina hupilai. Rara, tango. Very naughty boy. Abu sakit pika sigin. Maza kupsho? Abu dari gapsay. Abu gufur sakit now. Pisa bina ilai dilai. Hamana nango pisa kupsho? Dang bina minta janu. Hey, what are he talking about, mister? He asking for money, BI. Oh, money? For what? Hey, BI, little boy na. Erine janla mela, to eating, dogan eating sweet. Oh, to eat sweet. Hey, do you have Indian rupees? Yes. Please, give to him. Okay. Rara, ini, abi horna idin. Here you are. Naughty boy. Thank you, Lay Abi. It's okay. Welcome, my grandson. Ale, gaban pontas taka hold all day. Abu. Okay, go. Thank you.
you, Abu. Hey, Abu talking. What do you mean, Abu? Abu means grandfather. Abu means grandmother, mister. Oh, I see. Sounds good. Abu. Abu nungali biani, Abu. Abu. Is right? Jalali. Abu huneba Abu it mabris tangla libe. Yeah, it's very hard to pronounce. Putting the ali, maba mabisu boom tangla. Umur ring satila na bazar la sila lang. Pide. Yeah, I cannot speak Arab. Abu gufula din dal balana. Pide, tangsi. Hey, don't let him go alone to the shop. Okay, dear. Anak bisa menggabay. Wow, Bodo language is very hard to speak. I can't. Nangali baba thang nanga sakondrang khardengno. Tangguna harsing gilebet tanaguna ma. Beawno harsing gilebet thangna jerawbo. Harsing gilenya interesana. Dabla munji gilin thangnya. Nanga dabla munji buna hurjagan nang jamba. Bisil kan lagi baik. Angke bubana. Bika angge dabla ke. Cibu bentale na izugna. Nah, thanga garjine ke berjeng gileba garja nango. Lai. No thabai ba lorgo jamba jaine macha. Thang. Boha gili thang. Mara khoba o khojjo munlang. Dokanau mitai jaba gede baba. Boha paisa manani boba methi jabe thane belai. Anggilai ma pata. Pisa dia baba hor khayang ne dokannya. Hor gon thang nung num phaya. Where is it going? Because he gone to play in the village. Oh. With their friend. Very obstinate, very naughty way. Acha, anyway, father-in-law. When are you going to leave our house? I mean, this place? Are you getting any problem? No, father-in-law. I did not mean that. So what? Mane, are you happy to stay here? Yes. Mane, just asking arena. Malaba tanggan salapra. Tanggan kuno rekan terla mate. Asamo tharani mojang moननो खोमा salapra बेखायनो थांनो रेखाखै. थांबाबो जासिलै. जागारावनो थाबाय थादों. What are you talking about? I'm talking about Bodo language. बुजिस? Okay, please teach me how to speak Bodo language that I can speak something. Yeah. Do you want to speak Bodo language? father-in-law? Yes, sure. Salahku गाज्रि-गाज्रिखौसो सोलोंग्रोनांगोनलै. ओरैनोबा मानसिफ्रा गाज्रि-गाज्रिखौसो सोलोंग्रोखायो. Please tell me. It is not easy Bodo language. Bodo language is the very good language. बेयावसो. Okay, I will try to speak fluently and pronounce. आच्छा दे, okay. This curry is very delicious. How to speak this sentence in Bodo language? It would be ओरैजाय. Salad दाउज्रोम सैमानि फिसा like this. How to pronounce? Salad दाउज्रोम सैमानि फिसा. Please say like this. Sala dauzam soymani pizza. Boria, say once again. Sala dauzam soymani pizza. Boria, that's good. Hai, engkau kurbai. Mana pakai sini belai? Hey, nih, hero, tanggo. Sala dauzam soymani pizza. Let's go. Biasa, maba father-in-law. Have a lunch. Lunch. Okay. Lunch time. Let's go. Sala dauzam soymani pizza. Yeah, jalan lebih. Soymani pizza. Baby, let's start. जोंनि बर'फोरनि संनाय खावनायखौबा मोजां मोनजागोन ना मोनजाया बिसोरबा? बुरा जादों माथो सुवादफ्रा. बिसोर बारा ओंखाम जायालै फास्ट फुड टाइमनिसो गोदाव सोराव जालाबायो बिसोरो. र' आबौ फिसालाय फिसौआ? जानो? है गामियाव गेलेहैदोलै न'आव थाबाबो खायसो दुस्थ'सो. आयौ एथ' गथ' उन्दैखौ गामियाव हारसिं गेलेनो हगारहरबाय. थांथोलै बांद्राय दुस्थ' साला खायसोसो. एको मेलेम गैया बिफायाबो लानो बाना हगारहरनायखौ नुवाखै बेयो. तात गुफुर सानि जात. What's up? No, biar just eat. दे बियानि टेस्ट इट. Okay. Good. Dah, lagu. जाबाय हरबावना आदै प्लिज. जाबायलै बाबा हारे थुजा मेथाइ जायो नामा? हरबावना इसेबाव सामथाय बाबा थाना मा टेनसन लादों नों आदै? एथ' बुरजा बाखि हरनो हायालै बाबु थां. है माबा. आरो नोंथांखौ फैसाखौ थाबैनो होफैनो दे. दे जागोन. साला जेरै बिफा एरै फिसा.
What curry is this? This is अनला ओंख्रि बियाय अनला ओंख्रि. What? अनला ओंख्रि. अनला कारि होनलै अनला कारि. I did not eat like this curry. Green rice होनगोन दा. माबा green rice नो green rice बियाय. Okay, very tasty. What are the ingredients used? मा बुजिलाय लांना बुस्थुआ. Yeah, that's flavor. This is one of favorite curry of Bodoland people. Oh, okay. गोथावना बियाय. दे जासाबदो बियानि अनलाजों दाउजोंसो संदोंमोन. जेबो ओंख्रियानो गैया. साला दाउज्रोम सयमानि फिसा. बियाय नों आंखौ बिदि बुंबाय? जालालै. साला दाउज्रोम सयमानि फिसा. बियाय सालायखौ ओंखारना बाथ्रा बुं. What's wrong? I'm saying that this curry is very delicious in Bodoland language. Is it right? No, Dad. That is slang language of broadcast. What? Oh my God. Who teaches you like this? He teased me like that. ओइलाय सानखादोंमोन आं बेखौनो लाजिया नोङो बेयावखौ बिदि गाज्रि भाषा सोलोंनो आं मोजांबो सोलोंदोंमोनलै गाज्रिखौसो गलानायखौ नुवाखै. माबादि मानसियाय निजेनि बेयावखौनो माबादि सोलोङो? Okay. Sorry for that. I did not know it was slang language. हामा फिसा बिदि मालायखौ गाज्रि राव सोलोंनो. मोजांसो सोलोंनांगौ. मालाय बियाया बर' राव सोलोंनो गोसोथार खोमा. ओइ गाव सोलोंनो खोथानायखौसो फोरोंदोंमोनलै आंहासो दाय जाबाय. ओरैनोबाबो गाज्रिखौसो लाग्रोखायो दे. ला गावसासो ओंखाम जाबायानो आरो. हनै आब' सनिया दासो फैदों. बहा गेलेनाय? बहा खारथिंना फैखा सैमाथिं. नायलाय गावहानो थांनो होनानो. नुवाखै आं बुंदोंना उन्दै गथ'खौ लानो बानायनो गामियाव माबायदि थांनो होदो बे हारसिंनो. एरिका आं थिनहराखैलै गावसो थांनो हारसिंनो. खालि आंखौल' दाय हमबाय थायो साला. इसोर ओंखाम उखैदोंना उखैयाखै आब' सना फै जालालां जेबो मेथाइखौनो तामाम अयथासार हेबि जाबोखाबाय आङो. बहानि फैसा मोनो जाबोखो नोंलाय? फैसा नांलायगोन नामाब्रा फैसा गैयाबाबो जोंफोरा मोनजायोलै. होगोन नोंनो नोमफाया सोरबा. नों नोमफाताना सोर दखानिया होआ देलाय. माने आङो बाखि जाबोबाय दखानाव. या कुकुर साला सोर होगोन बेफोर फैसाखौलाय? नों होगोन नोंनि नामाव आङो बाखि जाबोबाय. कुकुर साला नों फैसा गैयाव आरो दखानाव बाखि जाबोदों. गना बोरैलै गना. दिहुनफिनजोबनालाय साला.